खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअआ सिगांग्रो नटिफिकेसन सहैनाय बायदि। बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय देरहासार जानाय एमसिएलए बिथां अमर बसुमतारी बिसावरायग्राया इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जगदान होबाय। खौरांआव मोन्नाय बायदिब्ला बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय गोबां एमसिएलएफोरा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव हाबनायनि थाखाय जगदान लागासिनो। कभिड-19 खौ लानानै रायजोआव गोदान बिथोन दिनैनिफ्राय बेलासिनि 6 रिंगानि सोलायै बेलासिनि 2 रिंगानिफ्रायनो गला हाथाइ बाजार बन्द थागोन। मोनाबिलि खान्थिखौ मोनाबिलि 8 रिंगानि सोलाय मोनाबिलि 6 रिंगानिफ्रायनो जासिगोन। बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि रबिना टन्डन बिथाङा 100 अक्सिजेन सिलिन्डार दान होयो आरो भारतनि हां लानायनि खस्थ' जानायनि बेरामिफोरखौ हेफाजाब होयो। बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि कंगना रनावतनि टुइटार एकाउन्टखौ टुइटारआ अरायनि थाखाय सस्पेन्ड खालामना होबाय। 11 मेआव जानो गोनां हाई सेकेन्डारि आनजादखौ कभिड-19 नि साग्लोबनाय बारानि सायाव बारा जानायखौ नोजोर बोनानै दोनथ'नाय जाबाय। 26 नं दारागाजुली समस्तिनि बिपिएफनि राजखान्थि हान्जानि एमसिएलए देरहासार जानो हानाय बिजितगोरा नार्जारी बिथाङा इउपिपिएल राजखान्थि हान्जायाव जइन जाफैनायनि आसा दं होन्नानै मिथिनो मोननाय जादों। कर'ना भाइरासनि साग्लोबनाया बांनायनि थाखाय मेट्रिक आनजादखौ फावसयनाय जाबाय। शिबाया मेट्रिक आनजादखौ फावसयनानै होबाय। डेटखौ फावसायनानै। कर'ना भाइरासनि थाखाय जम्मु काश्मीरनि बारग' गभर्नर जगम'हन बिथाङा लोमजाबाय थानायनि थाखाय दाखालै दिल्लीआव जिउ गोमाबाय एबा जोबथाहांबोबाय। हादोराव कर'ना जिउसानि थासारिखौ नोजोर होनानै गासैबो अफलाइन आनजाद खुंनायखौ जुननि 1 खालारसिम दोनथ'नो बिथोन होदों। भारत हादराव 24 घन्टानि गेजेराव गोदानै कर'ना भाइरासनि साग्लोबनाया 3.57 लाख जाबाय आरो गासै थैनायनि अनजिमाया 3449 जाबाय। भारत हादरनि देहा बिफानआ फोरमायदों दि 24 घन्टानि गेजेराव भारत हादराव 18 निफ्राय 44 बोसोर बैसोनि सुबुंफोरा गासै 2.15 लाख कभिड-19 भेक्सिन लाबाय। 2 खोन्दोनि गिख्रंथाव कभिड-19 नि सायाव भारत हादरखौ मदद होनो खायसे हादोरफोरा आवगायबोदों। थिग बेबायदिनो इउके हादराबो उन जानानै थायाखै। डेभिड वुड कम्पानिआ भारत हादरनो 5000 अक्सिजेन सिलिन्डार हरनो थाखाय बिथांखि लानाय बायदियै मैया 900 अक्सिजेन सिलिन्डार भारत हादरसिम सौफैबाय होनना इन्डियान आर्म्ड फोर्सेस (आइएएफ) फोसावदों। बे खौरांखौ भारत हादरनि इन्डियान आर्म्ड फोर्सेसआ गावसोरनि अफिसियेल टुइटार एकाउन्टनि गेजेरजों टुइट खालामनानै फोसावदों। आइपिएल 2021 नि जानो गोनां केकेआर नि हेंथायै आरसिबि गेलेनाय क्विक मेचखौ सानै गेलेगिरिनि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननायनि थाखाय दोनथ'नाय जाबाय। बिसायख'थि आय'गआ बिसायख'थिनि भटखौ सानखांनायनि उनाव एमसिसि खौ आसाम, वेस्ट बेंगल, तामिलनाडु, केराला आरो इउटि पेटियाम बिसायख'थि खालार फोसावनाय लोगो लोगो होनाय एमसिसि खौ बोखारबाय।
आसामाव 24 घन्टानि गेजेराव गोदानै कभिड-19 पजिटिभआ 4,489 मोननो हादों आरो 29 सुबुंनि जिउ खहा। कभिड-19 पजिटिभ रेट 8.02%।